Hello दोस्तों आं हानि अनलाइन सफायलायबाय आं बेखौ दायो आनबक्सिं खालामसै बेयो जाबाय निउ बेबी बर्ननि थाखाय ड्रेस आरो आं बेखौहाय फ्लिपकार्टआव अनलाइन खालामदोंमोन दायो माबायदि सफायगोन आं मिथिया नोंथांमोननि सिगाङाव आङो भिडिअ बनायनानै बेखौ आनबक्सिं खालामसै नोंथांमोना नायलांनो हागोन जि माने बियोहाय मोनथाम मोनदों आरो मा होनो कम्बो माने मोनथाम मोनगोन बेयाव ओमफ्राय आं बेखौ आनबक्सिं खालामबाय निउ बेबी बर्ननि थाखाय गस्लाया नायनानै ओरैबायदि मोजां नुदों आङो सायावहाय दायो नै बख'नानै आं नायनोसै वाव जि मोजां माने नाय वाव नैबे मोनसेया भेरि सुइट आरो बियो जि मोजांखा कालारानो वाइट आरो मा होनो रेड दङ आरो येल्ल'बो दङ जि बरियाखा बियो माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो आंबा बेखौ बिराद मोजां मोनबाय ओमफ्राय नेक्स्ट नै जा येल्ल' बियोहाय सिम्पोल आरो ओमफ्राय बेयाव मोनसे आखिनाय दोङो बेबो जि मोजांखा आरो केमेरायाव बारा येल्ल' नुवाखैबा बियो येल्ल' नै बेबो जाहैबाय येल्ल' रेड ग्रीन ब्लु गासिबो दङ आरो वाव बेबो जि मोजांखाना सुइटनो माबायदि नुगोन आं नोंथांमोननो भिडिअ लाबोनानै देखायगोन बेखौ गानहोनानै आं भिडिअ बनायनानै देखायगोन आंनि बेबिखौ नोंथांमोना नेना थाबानो जाबाय ओमफ्राय बे ड्रेसखौ गाननो थाखाय माङा देरबावनांगोन आरो मबाइला गोलैदोंमोन नै ओमफ्राय नैबे जाबाय मोनसे मिश'नि सुइटार अनलाइन खालामनायमोन आङो बे आंनि नङा आरोना जाहा मामानि थाखायसो अनलाइन खालामदोंमोन आङो ओमफ्राय माबायदि सफायगोन आं मिथिया हनै बिदाया आरो नायबाय आरो फंबायनि गस्लाखौ ओमफ्राय नायनो हागोन बियो जाहैबाय मिश'नि आरो मिश'नि माबायदि सफायगोन मिथिला मिश'आवबो मोजां सफायोमोन सफायनायालाय ओमफ्राय नायदो माबायदि गानसामाबो मोजां मोनबायना आरो बेबायदि आरो गोजां बोथोरनिहाय माबा आंनिबा बियो फिसा जागोन बायदिसो मोनबाय आरोना दायो गाननाय नायनानै हा जागोन ना जाया बेखौ जायाबा रिटार्न खालामफिननोसै आरो जागोनबालाय लाखिनोसै माने जाहा मामाया माने जाहा आइया लदा मिश'नि आरो आंनि नङा इयो मामानिसो जाहा मामानि सोर होदों टु डाबल एक्सेल सोमोन जागोन ना जाया माब्रा फिसा जाबाथ' रिटार्न फिसा जाबा रिटार्न खालामनांगोन खोबना होना आं लानो हाया जाम्बा जेबो जिनाय मडेल गैया नामा